मुकेश आम्बानि थाखाय जानानै थानाय गासै बे न'खरनिनो बिगोमा आरो लोगोसे गामिनि रायजो राजा आरो लोगोसे नुजाफैनो हानाय बिथां सि आत्मा सान्तिनि थाखाय बोर सारस्रिनो बिथांखौ बारनैसो बिबार बावनो थाखाय नुजाफैनो हानाय दिनैनि दिलासारमोननि बिथांमोननि बाय बाहागि, दिनै आं नैबे फुंबिलि समाव नोंथांमोननो गासैबो आंनि गोरबोनि खुलुमनाय जासिबाय। दिनै जोङो बिथाङा दिलासारा खावलायनाय जखनै नोंथांमोननि नैबे मा जायगा आंथ' मिथिला, मानसि गारजों ना मा होनो? मानसिराजत। मानसि गारजों बेयाव आङो नोंथांमोनजों लोगोसे दान्दिसे सम बिथांनि फाथारि सैब नामा, बिथांनि सि आत्माया जाहाथे सान्थि गोजोनै सोरगो रायजोआव जाहाथे बोराइ बाथौआ गावजों लोगोसे इसोरा लाफाथों, बिनि थाखाय दायनैसो बिबार बावनो आरो जोंनि नैबे आर'जजों लोगोसे बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनानै होनो होननानै जोङो दिनै बिथाङा खावलायनाय जखनै जों दिनै सौफैनो हादों। बिथांनि थाखाय जोबोद जोंनि गौथुमारि जानानै आरो क'क्राझार जिल्लानि जानानै जोङो गोजोननाय जासिबाय बा साबायखर बावबाय। दिनै आं बेखौनो बुंनो सानो, जेनेबा बिथांनि सिया जाहाथे जिमान सिगाङाव गोथां समाव जिबायदि गेना गोरोन्थि जे आर'जावनो दहाय फोरमायलांखाबाय नङा होमबा, बिथाङा मानसि जिउ लानानै उजिफैदोंमोन, बोराइ बाथौआ जोनोम हरदोंमोन। बिथाङा नै दासिमाव रुंसारि जाजासिमाव जिमानखिनि खामानि मावबोदों, बिथाङा जाहाथे गेना गोरोन्थि सोरखौबा माबा बुंफ्लांबाय, माबा दाय मावफ्लांबाय, जाहाथे बेफोर गेना गोरोन्थिनिफ्राय रेहाय मोनो, राहा मोनो, बिनि थाखाय जोङो बोराइ बाथौनिसिम बोर बिनानै दिनै आर'जावनो फोरमायखाबाय। दिनै बोराइ बाथौनिसिम गाबख'नानै जों बिथांनि थाखाय सि आत्मानि थाखाय जिउ सान्थिनि थाखाय जोङो आर'ज गाबबाय। बिनि थाखाय बोराइ बाथौआबो बिथां फाथारि सेब'खौ बोर हरसिगोन बा जोंनि खुथार खुथार हब्रा हब्रा मोदै हुगारनानै गाबज्रिखाव गाबज्रिखाव बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनायखौ थारै आं फोथायनाय दङ, बोराइ बाथौआ बिथांखौ सान्थि गोजोनै जिउखौ दैदेनलांगोन बा गावनि आस्रयाव गावनि जायगायाव मासि होगोन होननानै जों बयबो आसा फारियो। दा बेनो जोङो बेखौ निमाहा बिबाय। जोङो दा हाबा सम हिसाबै नोंथांमोननि जायगायाव इमान नांगौखिनि जों सफैनो हायाखै। आदा सुरेश इसरारि बिथां सारा लोमजादोंमोन, थेवब्लाबो आङो थांनाया थांबाय आं खोनथामसो, थेवब्लाबो आं आन्दायहैगोन नामा होननानै आं बिथांखौ खावलायनानै बिथांखौ लेंनानै लाबोनाय जादों। आरो जोंनि आर'ज हान्जाफ्रा इमान नोंसिनि नांगौ बायदि जोङो सफैनो हायासै, बिनि थाखाय आं निमाहा बिबाय। थेवब्लाबो एसेब्लाबो बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनानै जाबाबो जायाब्लाबो जोङो बोराइ बाथौनिसिम आर'ज बिनानै जोङो बिथांखौ सि आत्मानि थाखाय जोङो आर'ज खालामबाय। बिनि थाखाय सन्थुस्थ' जोंनि थाखाय आरो जों बेखौनो गोजोनना लाबाय। आं बेखौनो जाहाथे जोंनि माबा खननाय बा रोजाबनाय बा मोन्थोर होनायफ्राव गेना गोरोन्थि जायोब्ला जादोंब्ला आं नोंथांमोननिफ्राय बेखौ आरो सिगांग्रो निमाहा बिग्रोबाय। मानो होनोब्ला दायखौ जोङो मावखायो, गोरोन्थिखौ जोङो मावखायो, बिनि बिसारगिरिया बोराइ बाथौ इसोरानो नङा होमबा? बेखायनो बोराइ बाथौआ गमामायै जोंनो बोरखौ होखागोन बा जायैखौ बुहुलखौ नुनानै गोरोन्थिखौ नुनानै बोराइ बाथौआ जोंखौ सुद्रायनानै होखागोन, बेखौ आसा फारियो। बेनोसै आरो नोंथांमोननिसिम आंनि फंनैसो बुंनाया, जाहाथे जोङो बोराइ बाथौनिसिम बिथां फाथारि सैब'नि सिया जाहाथे सान्थि गोजोन बोराइ बाथौल' जायगा होथों, आसन होथों, बेखौनो जोङो दायो दायनिसो बिबार बावनानै जोङो बिथांखौ बिदाय होसिगोन। गोजोन्थों। दासो जानोसै भिडिअ। उनाव।